हेल' लोगोफोर, आं दायो गार' बस्थायाव थांनो नागिरदों हारसाजों। दायो लामाया ओरैबायदि गोजौ आरो हाजोजोंसो जों थांगोन। ओमफ्राय बे लामाया सिरि दं आरो सिरि बानायना होदों, बे थाखो थाखो बिल्डिं सिस्टेम बानायना होदों आरो बेजों गाखोलांनो गोजौ। दा नोंथांमोनहा बे लामाखौ नायलांनो हागोन आरो जों बे लामाखौ देखायलांगासिनो लाबोगोन आङो। लामाया मा रोखोम मा रोखोम सिस्टेम, ओरैबायदि हाग्रा गोजौ आरो एकदम गाखोलांनायावनो बिराद बाखायो गोजौ। बे सर्टकाट लामा आरो बारस'लांनाय एकदम गार' हिल गार' बस्थियाव थांनाय लामा आरो नोंथांमोनहा नायलांबाय थादो। जाय जाय आंनि भिडिअखौ मोजां मोनग्रा एबा नायग्रा, आंनि चेनेलखौ साबस्क्राइबार खालामनानै लादों, बे बिथांमोना नायलांबाय थानो हागोन। आरो जाय जाय आंनि चेनेलाव साबस्क्राइबार खालामाखै, नोंथांमोनहाबो अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइबार खालामनो हागोन। आरो जोंना दा नै बायद'आबो सिरि गाखोबोगासिनो दं। आरो बायद'आ दिनैसो फार्स्ट लामा गाखोजेननायमोन नामा, बे मेंनानै सिरिखौनो गाखोनो हायाखै। आरो ओरैबायदि खस्थ' मोनखाबाय दा सिरिया। नायलाय थाखो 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 थाखोनो बेसेबांबा गोजौ दंबावो, बेखौ गाखोबोनांगौ। खेबथामसो जिरायबोखाबाय। आरो बे दिनैजाय बेयो टेब्लेट जानांखासिगोन बे हाइसेयावनो हाजो गाखोनायनि। आं दायो गोजौआव मोनफैग्रोबाय आरो दा बेयो फैयाखै, नेगासिनो आं। नायदो बेखौ दा दायो नैबाव सारिआलि जाफैबाय आरो जों गार' बस्थियाव थांगोन, राइट साइडजों थांगोन। आरो जोङो दा बायद'आ नै जोंना गाखोबोनो हायाखै, बे खेबथामसो जिरायबोखाबाय गाहायनिफ्राय बेसेबांबा गोजौ गाखोबोनाय, थाथ' थाथ'सो फैगासिनो। आरो बे दायो जों गार' बस्थियाव थांनो ओंखारबोदों। आरो ओरै जोंहानिफ्राय हाजो फारसाजों फैदों आरो लामाया सिरि गाखोबोनांगौ, खस्थ' बिराद खस्थ' जायो। बियो जिराय जिरायसो गाखोबोखाबाय आरो बियो जा मेंबोबाय मानसियाबो। दायो जों नैरै बास स्टेन्ड फैबाय आरो बे गारि नुनायजों जों थांगोन आरो गार' बस्थि थाबायदों आरो गारि गाखोला ससेल'खासै।